अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर दिनै आं नोंथांमोननो लागै मोनसे बेबायदि इसोरनि बोसोन एबा जारिमिनखौ लानानै फैदों जेराव जोङो निनभि नोगोरनि बाथ्राखौ जोङो मोनथिगौ। बे निनभि नोगोरनि सुबुंफोरखौ एबा निनभि नोगोरखौ इसोरा मानो फोजोबस्रांनो नागिरदोंमोन, जाय इसोरखौ जोङो मोनथिगौ जे अननायजों बुंफबनानै थानाय, जायखौ जों मोनथिगौ जे इसोरा बयखौबो अनो, निमाहा होयो होननानै। नाथाय इसोरा निनभि नोगोरखौ फोजोबस्रांनो थाखाय थांखि लानो गोनां जादोंमोन। मानो लानो गोनां जादोंमोन? निनभि नोगोराव मा जाहोन जादोंमोन, मा जाथाय जादोंमोन जेराव इसोरा निनभि नोगोरखौ फोजोबस्रांनो थाखाय थांखि लानो गोनां जादोंमोन? गोबां थाखोमानानै थानाय माखासे बाथ्राफोर दङ अनजाग्राफोर। दा दिनै जोङो बे बिसयखौनो नायगोन जे निनभि नोगोरखौ इसोरा मानो थारैनो फोजोबस्रांनो थाखाय थांखि लादोंमोन। नोंथांनि गोसोआव गोबां सोंलुफोर थानो हागौ निनभि नोगोरखौ लानानै। दा दिनै गासैबो सोंलुनि फिननाया फैगोन। नोंथाङा माबा मोनसे गोनो गोथो जानानै दङब्ला क्लियार जागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, इसोरा जुदि माबा मोनसे खामानिखौ मावनो थांखि लादोंब्ला बिनि सिङाव माबा मोनसे जाहोन थायो, माबा मोनसे थांखि थायो। बिना थांखि बिना जाहोनाव इसोरा माब्लाबाबो जेबो खामानिखौ मावा। दा बेवहाय निनभि नोगोरखौ फोजोबस्रांनो नागिरनायनि जाहोनफोर गोबां दङ। बै गोबां जाहोनफोरखौ दिनै लानानै फैदों। दा बेनिखायनो आं खावलायो नोंथांमोना जोबजासिम नायगोन आरो नोंथांमोना गासै बाथ्राखौ रोखा जागोन। दे अब्ला अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जोङो मोनफा मोनफा जाहोनफोरखौ नायलांदोनि, बेखेवदोनि निनभि नोगोरनि गासै बाथ्राफोरखौ। सेथि बाथ्रा अनजाग्राफोर, बे जाहैबाय निनभि नोगोरनि सिनायथि। सेथि बाथ्रा बे जाहैबाय निनभि नोगोरा गोदो गोदायनि आसारिया साम्रायजोनि एबा रायजोनि मोनसे राजधानिमोन। नैथि सिनायथि एबा बाथ्रा बेनो जाहैबाय बे नोगोरा टिग्रिस दैसानि सेराव दङमोन आरो दिनैनि मुगायाव बियो इराकनि मासुल होननाय मोनसे जायगायाव दं। थामथि बाथ्रा बे जाहैबाय बे नोगोरा दिनैनिफ्राय लानानै 3300 बोसोर पुराना आरो बेखौ बयनिख्रुइबो पुराना एबा बोराय आरो लोगोसे बयनिख्रुइबो बोलोगोरा नोगोर होननानै मोनथियो एबा जारिमिना बुङो। ब्रैथि बाथ्रा, बेनिखायनो निनेभिखौ खुनका नोगोर होननानै बुङो। देट मिन्स सिथारग्रानि नोगोर, सिथारग्रानि सोहोर होननानै बुंनाय जायो, जेरावहाय नाहुमनि 3:1 सिरियाव बे बाथ्राखौ बुङो। बेनि उनाव जों नायबावदोनि निनभिनि जौगानाय एबा निनभिया माबायदि गोग्गामोन। निनभि नोगोरा ओरैबायदि मोनसे जौगानाय नोगोर जेराव फालांगिनि थाखाय सुबिदा गोनां, फालांगियाव जौगानाय, धोन दौलताव जौगानाय आरो बेयाव जिथु सेनाफोर दङ, सेनाफोरावबो जौगानाय मोनसे नोगोरमोन। अनजाग्राफोर, नोंथांमोना मोनथिगौ ना निनभि नोगोरनि लामाया सनाजोंनो बुंफबनायमोन। निनभि नोगोरनि जिथु राजमहल दङमोन, मन्दिर दङमोन आरो बे गासैबो ओरैबायदि बानायनाय जेराव मानसिफोरा नायनानै गोमोनो गोनां जायोमोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, मोनसे बाथ्राखौ मोनथिबावोना, बे जाहैबाय निनभि नोगोरनि जिथु वाल दङमोन, बाउन्डारि वाल दङमोन, बियो ओरैबायदि रोजामोन जेराव 3 गराय गारिया हाबनो हानाय बेबायदि रोजा वालमोन। नाथाय अनजाग्राफोर, नोंथांमोना मोनथिगौना एबा नोंथांमोना खोनादोंना, बे जाहैबाय जेसेबांखि नुनायाव, बाहारनिफ्राय नुनायाव जेसेबांखि गोगोम निनभि नोगोरा जाया मानो, भितर फारसे, सिं फारसे निनभि नोगोरा मोनसे खख्ला बायदि, मोनसे सेवनानै थानाय बायदि नोगोर जानानैबो दङमोन। अनजाग्राफोर, जों आरो नायबावनि बिसोरनि मरेल आरो स्पिरिचुवेल कारापसनखौ। बिथांमोना मरेल जिथु आखल आखुफोर दङ, बिथांमोननि स्पिरिचुवेल जिथु जिउ दङ, बे बेसेबां कारापसन जानानै थानाय, गाज्रि जानानै थानायमोन। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, नोंथांमोना मोनथिगौना निनभि नोगोरनि मानसिफोरा जे एसेबां धोनिमोन, धोन दौलत गोनांमोन, बै धोन दौलतखौ लानानै इसोरहा निनभि नोगोरनि मानसिफोरजों जेबो जेंना एबा प्रब्लेम गैयामोन। नाथाय निनभि नोगोरनि मानसिफोरखौ इसोरा गाज्रि मोननायनि जाहोना जाहैबाय बिसोरनि पापनि थाखायसो बिसोरखौ गाज्रि मोनदोंमोन। फै अब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, निनभि नोगोरनि पापखौ जों एसे नायदोनि, मा मा पापफोरमोन बियो। सेथि पाप बे जाहैबाय हिंसा खालामनाय आरो अत्याचार खालामनाय। बिसोरो गुबुन रायजोफोरजों, गुबुन हादरफोरजों दावहा नाङोमोन आरो दावहा नांनायाव दाय गैयै मानसिफोरखौबो बिसोरो अनाय इनागारि सिथारबोयोमोन। आरो बिसोरो जि जायगायाव दावहा खालामोमोन बैयाव थानाय आइजोफोरखौबो, गथ'फोरखौबो नागारबोआमोन, सिथारबोजोबोमोन। बिनि उनाव नैथि पाप बे जाहैबाय मुसुखा खुलुमनाय एबा मुर्ति फुजा।
आरो बिसोरो गावनि हादराव निनभि नोगोराव गोबां रोखोमनि देव देबिताफोरनि फुजा खालामनो हमबाय आरो मुसुखाफोरखौ बानायनानै बिसोर खुलुमनो फुजिनो हमबाय। आरो निनभि नोगोरनि मानसिफोरा सैथो इसोरखौ नागारनानै खुलुमनायखौ नागारनानै असुर मोदाय इस्टार मोदायफोरखौसो बिसोरो खुलुमनो हमबाय एबा खुलुमबाय। थामथि फाप बे जाहैबाय मोदोमनि लुबैनायनि फाप, जेरावहाय मोदोम फाननाय बायनाय जायखौ बेश्या होननानै बुङो, बेफोरबायदि खामानिया निनभि नोगोराव ओरैबायदि बांबाय जेराव बयबो बेफोरबायदि खामानियाव मोदोमनि लुबैनायाव जायखौ सेक्स होननानै बुङो बियो बांबायमोन। ब्रैथि फाबानो जाहैदों निनभि नोगोरनि सुबुंफोरा अहंकार आरो गावखौल' बुजिग्रा आत्मनिर्भरता, डेट मिन्स गावखौल' दुगा खालामनानै गावनो हारसिं मावनो हायो होननानै फोथायनानै लाग्रा जाजोब्बाय। मानोना बिसोरो गावनियाव जिथु धोन दौलत दङ, बै धोन दौलत आरो बोलोखौ लानानै बिसोर घमण्डी जालांदोंमोन। बेनिखायनो बिसोरनि साननायफ्रा माबायदिमोन, बे जाहैबाय बिसोरो ओरैबायदि सानोमोन जे जोंखौ गुबुन हादरफोरनि राजाफोरा जोंखौ फेजेननो हालिया, जोंखौ नस्थ' खालामनो हालिया, मानोना जोङो गोबां धोन गोनां, जों गोबां बोलो गोरा जाबाय होननानै बिसोर सानोमोन आरो गावखौ गौरब खालामनानै लायोमोन। बेनिखायनो नहुमनि 3:4 सिरिया बेबायदि बुङो, बे गासैबो बिनि सानथ्र'हायि नोथिनि हाबा मावनायनि जुनै बि समायना आरो बिमायनो मुस्रि गोनां नोथिनि सायाव फैबाय, जायहा गावनि नोथिनि खामानिजों जातिफोर आरो गावनि मुहुनि गोनां हाबा मावनायजों फोलेरफोरखौ फानहरबाय। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, बे गासै जाथायफोरा आरो बे गासै बाथ्राफोरा दिनैनि सुबुंफोरनो, दिनैनि फोथायारिफोरनो गोसोखांहोआ ने? दिनैनि मानसिफ्रा एबा दिनैबो गोबां मानसिफ्रा जायफोरा गावखौ जौगाबाय होननानै बुंनानै लायो, डेभेलप जाबाय होननानै बुंनानै लायो, बैसोरबायदि सुबुंफोरा दिनै इसोरखौ नागारनानै गाव हारसिङै थांना थानाय बाथ्राफोरा दिनै बैफोर बाथ्राफोरखौ गोसोखांहोआ ने? थारैनो दिनैनि मुगायावबो गोबां सुबुंफ्रा इसोरखौ नागारनानै गावनि धोन सम्पति, गावनि रोंगौथिफोरखौ लानानै गोग्गा खालामनानै दासिमबो गोबाङानो दङ। जों बिनि उनाव नायनि निनभिनि सायाव इसोरनि नोजोर। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, निनभि नोगोरनि थाखाय इसोरा गोबां गोबाव सम सैसोनानै थानो गोनां जादोंमोन। मानोना इसोरा निनभि नोगोरनि गाज्रि मावनायफोरखौ नुगासिनो दङमोन, अब्लाबो गोसो सोलायगौबा गोबाव सम नेनानै थाबाय थादोंमोन। इसोरा बिसोरनि गाज्रि मावनायखौ नुगासिनो दङमोन, बिसोरनि गले गले फाप मावबाय थानायफोरखौ सैसोनानै दङमोन। निनभिनि मानसिफोरा, दाय गैयै मानसिफोरखौ सैसो होनायफोरखौ दुखु होनायफोरखौ इसोरा नुबाय थादोंमोन। नाथाय अनजाग्राफोर, जों मोनथिगौ, बयबो मोनथिगौ, जेब्ला फापआ बांद्रायो अब्लाना न्यायआ फैयो, बिसारा फैयो होननानै थिग बेबायदिनो जाफैबाय। बेनिखायनो जागायजेननाय 5 सिरियाव इसोरा मानसिखौ बेबायदि नुदोंमोन आरो फोरबोआ नुदों मानसिनि गाज्रि मावनाया फिरथिमियाव बाराद्राय जालांदों आरो बिसोरनि गोसोआव साननाया गाज्रिल' सिन्ता खालामो। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि अननाया महान, गेदेरथार आरो बिनि गोथारथियाबो ओरैबायदि महान जेराव जेजोंबो रुजुजाया। बियो फापखौ मुगैयो, बिनिखायनो बियो आवगायनो इंगित होयो, चेतावनी खालामनानै होयो। अनजाग्राफोर, निनभि नोगोरनि जिथु परिस्थिति दङमोन, बै परिस्थितिजों आरो दानि समजों जों माखौ रुजुनो हायो एबा जों सोलोंनो हायो? अनजाग्राफोर, केवल निनभिनि बाथ्राफोरा मोनसे जारिमिननिल' बाथ्रा नङा, जों बिनिफ्राय गोबां सोलोंनांगौ, गोबां रुजुलायनानै जोङो मोनसे फिननायखौ लाबोनो हानाय गोबां गोहोफोरा दं। जेरैहाय अनजाग्राफोर, दिनैनि मुगायाव गोबां सहरफोर दङ, जाय सहरफोरा गोबां गिदिर सहर होननानै मुंख'जायो आरो बेयाव थानाय सुबुंफोरा एबा बै सहरा गोबां फापआवनो गोदोनानै दं। मेडियायाव, समाजाव, राजखान्थियारियाव गासैयावबो फापआनो बांबोगासिनो दङ। मानसिफोरा इसोरनिफ्राय गोजान जालांगासिनो दङ। दा बेनो मोनसे सम इसोरनिसिम गिदिंफिननायनि समा। मानोना इसोरा गोसो सोलायनो थाखाय सम होयो। बेनिखायनो दा कल टु रिपेन्टेन्स बेखौ इसोरा बयनोबो होयो, जेरावहाय इसोरा निनभिनि थाखायबो बे चेतावनीखौ हरदोंमोन। निनभि नोगोरखौ फोजोबस्रांनायनि सिगांनो निनभि नोगोरनि थाखाय मोनसे आह्वान, मोनसे नटिसखौ हरदोंमोन। बेनिखायनो बियो जना नाबिखौ सायख'दोंमोन, जायहा सासे नाबिमोन, सासे इहुदिमोन, जायहा प्रफेटमोन। जना 7:2 सिरि, फोरबोआ होनबाय, सिखां गेदेर नोगोर निनभियाव थांनानै नोंसोरनि दुस्थु मावनायफोरनि खबरा फोरबोनियाव सफैबाय होननानै बे नोगोरनि जेंना गाबज्रिख्रावहैदो।
अनजाग्राफोर जेब्ला निनेभे नोगोरनि थाखाय जनानियाव बेबायदि बाथ्राया फैबाय अब्लाना जनाया गिख्रंनाय मोनबाय एबा गिबाय आरो लोगोसे मामोन बे जाहैबाय निनेभे नोगोरा ओरैबायदि गाज्रिजों बुंफबनानै थानाय मोनसे नोगोर मानसि सिथारग्रा इजराइलफोरखौ नस्थ' खालामग्रा इजराइलफोरखौ सिथारग्रा दा बेयावखाय निनेभे नोगोरनि थाखाय जना नाबिनि गोसोआवबो मोनसे गिख्रंनाया दंमोन बेनिखायनो बियो इसोरनि बोसोनखौ नाकस खालामदोंमोन आरो बियो खारदोंमोन जना नाबिया निनेभेआव थाङालाफानो टार्सासआव थांनो थाखाय खारखोमादोंमोन नाथाय इसोरनि नोजोरनिफ्राय सोर खारखोमानानै थानो हागौ जेब्ला बियो सागोर फारसे जाहाजाव नावआव खारखोमादोंमोन अब्लाना आन्धी तुफान फैदोंमोन बारहुंखा फैदोंमोन आरो नाव जावग्राफोरा बेखौ दैयाव सागोराव गारहरदोंमोन अब्लाना इसोरा मासे गिदिर नाखौ थोनहरदोंमोन जे नानि उदैयाव जना नाबिया सानथाम उदैयाव थादोंमोन मन'नानै दोनजादोंमोन आरो बेनि उनाव बियो इसोरनियाव नानि उदै सिङावनो आर'ज खालामदों जना 2:2 सिरियाव जोङो बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनगोन अनजाग्राफोर बे गुसुं जाथाया जना नाबिया जे खारदोंमोन बेयो जोंखौ माखौ फोरोङो अनजाग्राफोर बियो जोंनो दिन्थियोदि जों जेसेबांखि इसोरनि नोजोरनिफ्राय खारा मानो बै समावबो इसोरा जोंखौ नागारनायनिफ्राय नागारा बियो जोंखौ नागिरबायानो थायो जों जुदि इसोरनिफ्राय खारो इसोरा जोंखौ नागारा इसोरा जोंखौ नागिरबाय थायो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर बेनि उनाव जना नाबिया इसोरनि बुंनाय बाथ्राखौ मानिबाय आरो बियो निनेभेसिम सहैबाय एबा निनेभेसिम थांमारबाय आरो जना नाबिया निनेभेआव थांनानै बे मोनसे बाथ्राखौनो बुंहैबाय दिनैनिफ्राय लानानै 40 सानसिम 40 साननि उनाव निनेभे नोगोरखौ फोजोबस्रांसिगोन इसोरा फोजोबस्रांसिगोन बे बाथ्राखौ बियो बयनोबो मोनथिहोबाय आरो जेब्ला जना नाबिया बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बे गासै बाथ्राफोरखौ निनेभे नोगोरनि राजानिफ्राय लानानै फोरजासिम बयबो खोनाबाय आरो बयबो बे बाथ्राखौ गिनाय मोनबाय एबा बिसोर गोसोआव लाबाय आरो बे गासै बाथ्राफोरखौ राजाया खोनानानै मोनसे थांखि लाबाय आरो बे जाहैबाय उपबासनि सम गोसो सोलायनायनि पश्चातापनि मोनसे समखौ बिथांमोना बयबो लाबाय अनजाग्राफोर मोनथियोना केवल मानसिफोराल' उदै बासि थादों ओंखाम जायालाफानो थादों पश्चाताप खालामदों बे नङा निनेभे नोगोरनि जुनारफोराबो थानो गोनां जादों जेन जुनारफोराबो पापनिफ्राय निमाहा मोनो जना 3:10 सिरि आरो जेब्ला इसोरा बिसोरनि खामानिफोर आरो बिसोरनि गाव गावनि साल सलननिफ्राय गिदिंफिननायखौ नुदों अब्ला बियो बिसोरखौ आद्रि खालामनो बुंखानायनिफ्राय गावनि मनखौ फिदिंफिनदों आरो बियो बिसोरनि सायाव जेखौ मावनो हास्थायदोंमोन बेखौ मावाखैसै अनजाग्रा प्रियफोर बेनो फोरमान इसोरा जे मानसि माहारिखौ एसेग्राब अनो इसोरा जे मानसि माहारिखौ गावनि आंगो सानो बे मोनसे गेदेर फोरमान जेराव इसोरा निनेभे नोगोरनि मानसिफोरनि पापखौ नायनानै थानो हायि निनेभे नोगोरखौ फोजोबस्रांनो मानसिफोरखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादोंमोन नाथाय मानसिफोरा पश्चाताप रिपेन्टेन्स गोसो सोलायनायनि उनावनो इसोरा गावनि साननायखौ सोलायनो गोनां जादों बेसे अनसुला बे मोनसे फोरमान ख्रिस्ट'नि अनजाग्रा बिसाफोर दिनै सुबुं माहारिफोरा जेसेबांखि गाज्रि खामानि मावा मानो इसोरा बयखौबो नेयो बयनिबो गोसो सोलायनायखौ हास्थायो जायनि जाहोनाव निनेभे नोगोरनि मानसिफोरखौ इसोरा खनसेयैनो फोजोबस्रांनो हायोमोन नाथाय फोजोबस्रांनायनि सिगां खाबु होदों नटिस होग्रोदों जे निनेभे नोगोरनि मानसिफोरखौ फोजोबस्रांनाय जासिगोन गोसो सोलायाब्ला बे नटिसखौ इसोरा हरग्रोदों इसोरा बेसे अनसुला जों बेखौ बे जारिमिननि गेजेरजों मोननो हादों आरो ख्रिस्ट'नि बिसाफोर जों मोननो हादों मानसिया मानि थाखाय नस्थ' जायो बे जाहैबाय मानसिफोरा नस्थ' जानायनि गुबै जाहोना जाहैबाय पापनि थाखाय जि निनेभे नोगोराव थानाय मानसिफोरा अख्रा जाबाय गावनि धोन दौलताव दुगा जाबाय गावखौल' फोथायग्रा जाबाय गुबुन मोदायफोरखौ खुलुमग्रा जाबाय जिनाहारि खालामग्रा जाबाय बेफोर गासै पापफोरानो निनेभे नोगोरखौ फोजोबस्रांनो थाखाय इसोरखौ थांखि लाहोदोंमोन आरो बे जाहोना मा पापानो निनेभे नोगोरखौ फोजोबस्रांनो थाखाय इसोरा थांखि लानो गोनां जादोंमोन पापनि थाखाय बे जारिमिना जोंखौ बेखौ गोसोखांहोयो अनजाग्रा फिसाफोर इसोरनि नायल' जाल' फिसा नोंथांमोन
इसोरा पापखौ मुगैयो नाथाय मानसिखौ मुगैया। मानसिखौ इसोरा अरायबो अनो नाथाय पापखौ मुगैयो, बयनोबो खाबु होयो। दा बेवहाय बे जारिमिननि गेजेरजों जों बेखौ मोन्थिदों, दिनै जोंबो जुदि जोंनियाव थानाय धोन दौलतखौ लानानै जुदि दुगा जायोब्ला, अहंकार जायोब्ला, गुबुनखौ हिंसा खालामोब्ला, मुगैयोब्ला, इनाय अनागारि गुबुनखौ सैहोयोब्ला, सैसो होयोब्ला, दिनै जोंबो बेबायदि समयसायाव गोग्लैनो गोनां जानो हागौ। इसोरा नेनानै दं। इसोरा बयनिबो गोसोखौ हास्थायो, बयखौबो गोसो सोलायनायखौ हास्थायो। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे निनभि नोगोरनि जारिमिननि गेजेरजों जों जिखौ सोलोंदों, बे गासै बाथ्राफोरखौ गोसोआव लानानै गाव गावखौ नायगोन, गावनि जिउआ माबायदि जानानै दङ बेखौ नायगोन आरो बेनि गेजेरजों गाव गावखौ सोलायगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां फोजोबनो हास्थायबाय। जाय व्यक्तिया निनभि नोगोरनि मेसेजखौ लाबोनो थाखाय बुंबाय थादोंमोन, बिथांखौ साबायखर बावदों जेन बिथाङा जिखौ खावलायदोंमोन आं जुदि गोख्रै लाबोनो हायाखै, बिथांनि बुंनायनि गेजेरजों आंबो बेखौ मेसेज हिसाबै लाबोनायाव आंबो गावबो आशीर्बाद मोनदों। स' थेंक इउ। दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। जोबनायाव खावलायनो हास्थायदों, सोरबा साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो, लाइक होदो, शेयार खालामदो। थेंक इउ।